Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआनो जाहैबाय नै दायो गोलैबायसो माबा दोनथ'दोंमोन आंनियाव गोलैबाय। दिनैहायनि भिडिअआनो जाहैबाय जोङो दायो जाला थांनो नागिरदों आरोना मोनसे फिसा खामानि दङ। लोगोसेनो जोंनि आयंनि फिसाजो नोंथांमोना ब्लगाव माब्लाबा नुखायो आगै लिना बे फैनो नागिरदों आरोना। ओमफ्राय दा बेखौबो लाबोफानोसै बागमारानिफ्राय। ओमफ्राय नोंथांमोनजों ब्लग शेयार खालामनो सानलायबाय। स' बयबो जोबजासिम नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ। ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो जालायाव थांनानै मोनफैबाय आरोना बागमारायाव दङ दायो आगै लिनाखौ नेगासिनो दङ। ओमफ्रायो दा नै मा होनो हासबेन्डआ साहा लोंखांबाय सिंग्राजों साहा। ओमफ्राय नै मिस्टिखौबो जाजोबनो हाबावबाय गैबावला आंसो जानो होनना बिदोंमोन मोनसे बिहरबावनांसिगोन। ओमफ्राय आङो पुरि जानो नागिरदों आरोना नै पुरि ना परथा होनगोन आं इखो जाना लानोसै एसे आगै लिनाखौ नेबाय थानोसै। ओमफ्राय जाखांगौ मानि मोनफैगोन खोमा बेयो। आं लाल साहासो लोंनो नागिरदों हासबेन्डआ गाइखेर साहा लोंबाय। गोथाव जादों ना? साहायाबो गोदैया जखानि जाखादों। आं बांद्राय गोदैबा लोंनो हाया माने बोरैबा मोनो आं बांद्राय गोदैखौ। थांसथ' फन हरगासिनो आगै लिनाया। फन हरनि हरखाबासै मोनाखै खोमा। बेसे मोनफैखो? र' थांनि र' होमबा ससे लायनि दे थाबायबोबाय था नोङो दे। जाखांबाय जोङो थांसै र'। दे फैबाय था लासै लासै थ' फैजाबाय थांसै आगै लिनाखौ लायनो। इयावनो दङ नों जेराव दांदोंमोन दहाय माबा फाननायासो मायाव नै बिदिहाय दायो जोङो न'आव मोनफैबाय आरोना लोगोफोर नै लिना फैदों जानाव जानो फैलायबाय आं मा होनो लेसु फैग्रा फैग्रि लेसुखौनो जानो होबाय आङो थांनाय मानायफोराव भिडिअ लाबाय थायासै आरोना। माबाया मा होनो एसे गोथां मोनजा बोथोरनि फार्स्ट लिसु दिन्थि जाबाय जादों। लोगोफोर दायो जोङो सकआव थांनो नागिरदों आरोना नै लिनाया दख'ना बाहैनो जों थांफानो नागिरदों लिनानि उन माबा जानो मोनजागोन खोमा आग्लायनायफोरखौ मेथाइफोर मोनजागोन खोमा जों ओंखायनोथ' थांफानो नागिरदों आरोना। थांबाय थानोसै थाबायसो थांदो खाथि खासो नालाय सकआ जोंना। नानिया मेथाइ जागोन ना जाहोआ जोंखौ? जाहोनांगोन होनबा जोंखौ दे नानि लोंनोसै आरो गाइखेर साहखौनो लाल साहाया गोखाद्रायबा गोखा जायो। मेथाइ लाबोदो लोंनोसै गाइखेर साहा। दाखालि गाइखेर साहा लोंनानै लोगो लोगो नालेंखर रोसि लोंबायना इयावनोथ' आंहा गारामा सानाया जादोंमोन। ओमफ्राय आरो नै दा जबाखौ हारसिं जागोन होनना लोंफालायबाय आङो। ओइ नैथिंसो होनांगौमोन इसोरनो हो इखो ओमफ्राय जों नेक्स्ट रायलाबाव जाद' ओइ मालपुवाखौ मोनसे लाबोनैनो।
जायो खोमा सनिखौलाय गिदिर जाबावनांगौ गिदिर जाबावनांगौ गोरलैसोयो दा सुलुं मोननायखो जि ओंखारखादो नै इसानाव बेरायनो फैलायबाय जोङो सकनिफ्राय फैनानै नै नङा लिना दसे गसं फैनायाव अ सासेया नायनाय इमान खाथियाव लाना भिडिअ बानायदो माने नायहाबाय थाबाथाय बोरैबा मोनखाङो नै लिनाखौ बेरायनो लाबोदो मोनाब्लिबाबो सकनिफ्राय फैबाय जोङो बेसेरा दख'ना नागिर दख'नाखौनो मोनासै गाबोन बाजारावसो नागिरहैनांसिगोन मम' लाबोनानै नै जाफैबाय इसानाव मा होनदो मम' सुप बेनिखाय आं दे जादो ओइनो जाफैदो जागोन जाया सुलुं ओंखारनायखौसो माबा गोमहाबबाय जबा थ' बेनो सुबा लोंफैदो लिना इसानावसो जालायबाय मोनसे जा हेलौ नों गोथाव मोनजायाखै सुपखौ गोथाव मोनाखै आं लोङाखैनो लों मा पिट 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 गाबबाय थाखो गारियालाय नों दं बानलु जोंनायदि जाया जोंनिया फुस्लां जायो मानो मा होयो मिथिया सिङाव गोदोजोबना थायो ओमफ्राय मिलायनानै माबा बेदर होयो ओइ बोरमानि नङा इसोरनिया इ बोरमानिब्रा नोंसोरनिया बयलारनिसो जोंनिखौ बिराद दुगाना लायो नामा ओमफ्राय माबाना मा होनो बेरनाय मैखुन आरोना इयो लोगोफोरनै जोङो दायो उरि मैखुननो जों दायो जोंहानि न'आव मोनफैबाय आरोना जोङो दायो नै साहा लोंनानै फैबाय आरो ओमफ्राय नै दायो बिमाया मैखुन बासिगासिनो उरि मैखुन ना मा होनोनो बेरनाय आरोना बियो माने बेरनायखौ फानफैदोंमोन ओमफ्राय जोंहा बायनानै लाबोबाय आइमोना जानोसै आरो लिनाया इखौनो मोनजासिगोन दिनै मैखुनखौनो गाबोनसो बेदर मोनजागोन गानस्लाय फैदो लिना ओमफ्राय लोगोफोर आङो दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय एकदम माने एसे माना ब्लगानो बांद्राय मोजां जायासै खोमा मिथिला नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय स' बेखिनियानो थाबैनो लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअजों दिनै बिरादनो माने दख'ना नागिरबाय आरोना आगै लिनानि गैया नागिरनानैनो मोनासै गाबोनसो थांफिननांसिगोन आरोना बेसेरा दख'ना बायनो होननासो फैदोंमोन इयो दख'नाबाबो माने सिम्पोल दख'नासो आरोना ओमफ्राय मोनासै आरोना गाव जिखौ नागिरदोंमोन इखौ ओमफ्राय दा गाबोन लाना थांसै आं बाजाराव सालबारियाव बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय ब्लगखौ नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय